खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 18 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि गोसोनि साननायखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनानै लानो हानाय नङा। गोसोआव हांमा थागोन जेंना गोनां सान। वृष राशि समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि नखरनि गिदिर बिबान मोनगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गाहाम सान। कर्कट राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। सिंह राशि गोजान लामा दावबायोब्ला देहाया खस्थ' मोननांगोन। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। गाज्रि सान। कन्या राशि नंखाय दाय साजायनानै गाज्रियै बानचावजानो हागौ। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। हेंथा गोनां सान। तुला राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृश्चिक राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन। गावनि जिउनि लोगोरिनि सायाव फोथायलायनाया बांसिनगोन। गाहाम सान। धनु राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय ओनसोलाव मोजां मुं गोसारगोन। नखरनि आरो समाजनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। मकर राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन। बायदि बेराम आजार जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। कुम्भ राशि नखराव दावराव दावसि असान्ति जागोन। गोसोआव गोबां दुखु जारला सहायनांगोन। गाज्रि सान। मीन राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। गोसोआव गोहो बोलो बांगोन। साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।